Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। कक्राझार जिल्लानि गसाइगाव राजा महाराजा मुगानि गंथाम थुंग्रि मोनदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिन्द्रिजरा गामिनि कर्ण बसुमतारिया थांनाय 25 बोसोर सिगाङावनो रायमना हाग्रामायाव बन लायनो थांनायाव संकस दैमानि खाथियाव थानाय फिसा दैनि सेराव गंसे थुंग्रि मोनदोंमोन आरो आमलाइगुरि गामिनि सिद्धानाथ पन्सिबकआबो 1961 मायथाइयाव सासे सान्थालि सेंग्रानिफ्राय गंनै गोजाम मुगानि थुंग्रिखौ मोननानै न'आव लाबोना दोनफैदोंमोन। बेखौ खौरां मोननानै दिनै मिरु बर' थुनलाइ आफाद आरो गसाइगाव बर' थुनलाइ आफादनि मोनसे हानजाया कर्ण बसुमतारि आरो सिद्धानाथ पन्सिबकनि न'आव दावबायफैदों। बर' थुनलाइ आफादा बेफोर थुंग्रिया थारैनो जारिमिनजों सोमोन्दो थानो हागौ साननानै बिटिआरनि सिङाव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय आर्किअल'जि मिरुआव नायबिजिरनो थाखाय हैगोन आरो बेनि उनाव बेखौ रैखाथियै दोननो थाखाय बिटिआर सरकारनो गथायगोन होननानै लानानै थाङो। नैथियाव दङ। जों मिथिगौ बर'फोरा आसामावल' नङा, भारतनि गुबुन गुबुन रायजो जेरै मेघालय, सोनाब बेंगल आरो नेपाल हादरावबो जिउ खुंनानै दङ। नाथाय आसामनि बर'फोर बायदि बिसोरहा सरखारि सुबिदा मोनथाय गैया एबा मोना। सोनाब बेंगलनि बर' मेथ्स हारिया सोनाब बेंगलाव बर' जौगाखां परिषद दानानै होनांगौनि थाखाय जथुम लायदों आरो बर' जौगाखां परिषद थाबैनो दानानै होनो जनै सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनाव दाबि खालामदों। मानोना सोनाब बेंगलाव आदिबासि, नेपालि आरो लेप्चाफोरनो गावहारि जौगाखां परिषद दानानै होदों सोनाब बेंगल सरकारा। बिनिखायनो बे रोखोमसे राहाखौ बर' मेथ्सफोरनोबो खालामना होनांगौनि दाबि खालामदों। थामथियाव दङ। बिटिआरआव फिन सोमावसारनाया जागायबाय। बिटिआर गोरोबथानि दफा बादियै गामि दानख'नाय आरो सोसननायखौ लानानै गोबां बेले बेजे हेंथा खालामनायखौ नुनो मोनगासिनो। दिनै उदालगुरि जिल्ला सिटिजेन्स राइट मुभमेन्ट कमिटिया बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिसिनिफ्राय गामि दानख'नायखौ लानानै उदालगुरि बिष्णुराभा क्रिस्टि संघआव सोमावसारदों। गामि दानख'नायखौ बन्द खालाम बायदि स्ल'गेनजों ओनसोलखौ गोमखांहोयो। मख'नो गोनांदि गामि दानख'नायखौ बन्द खालामनो दाबि दैखांनायजों लोगोसे एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी आरो भुटान, बांलादेश बायदि हादराव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि केडारफोरखौ थाबैनो उदां खालामनांगौनिबो दाबि दैखाङो। ब्रैथि दङ। हाग्रामाया रां जाख्ल'दों होनना बुंदों। बिनि फारसे नोंथाङा मा बुंगोन होनना प्रमोद बर'निसिम खौरांगिरिया सोंथि खालामनायाव बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ फिननाय होनानै बुङोदि आङो साबायखर बावदों हाग्रामा बिथांनिसिम जोंखौ बेबायदि बुंनायनि थाखाय। नाथाय बिथांखौ आङो फोरमान होनो थाखाय खावलायो जे बिथाङा बबेयाव रां जाख्ल'दों मादों बिनि फोरमान होनांगौ। नाथाय बिथांमोननि समाव जे 2900 कोटि रां दाहार जानानै दङ, बिथांमोना जे जाख्ल'जोबनानै बिटिसिखौ धंस खालामनानै थांबाय, बिनि माखासेनि जोंनियाव फोरमान दङ। जोङो बेखौ जायखिजाया समाव रायजोफोरनो होनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।